खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानायनायनि सिगांग्रो नटिफिकेसन सहैना होदो। धेमाजि जिल्ला जरनाय महकुमानि रामधन दिघारी गाव पन्चायतनि सिङाव थानाय बैकुन्ठपुरनिफ्राय दमकल थांनाय ब्लकेट खालामनाय जांख्लाखौ लानानै एबसु, टिएमभिके आरो इउबिपिआ सोंखारिदों। मानास हाग्रामानि जाम्फैयाव ना गुरनो थांनाय हाग्रानि गान्दाजों गाग्लोबजादों। बाक्सानि बारेंगाबारि गामिनि राखाव गयारी मुंनि आइजोआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय टेपारगाव बारिबाथा गामिनि बिदा लक्ष्मण बर'नि फंबाय अजेन बर'आ थांनाय 8 नबेम्बर इं खालारनिफ्रायनो देवलखुसि कालियाबारि गामिसिम आलासि जानो थांनानै फैफिननाय समावनो गोमानानै दङ। जेरै बुंनाय एरै खामानि चिरां सालबारि बाथाबारि गामिनि सानैसो सिगां मोखां बिजाबाव फोसावनाय बर'नि रादाबफोरनि गेजेराव बर' बिजोङाव फोसावजानाय दुखुथिया मंगदा बसुमतारिनि नखराव मैया बिटिआरनि एमसिएलए सायखं बसुमतारि बिथाङा नुजाथि होयो। बिथाङा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों दुखुथिया नखराव नुजाथि हैना बुंनाय लेखा मैया नुजाथि हैना खौरां लाहैनायखौ नुनो मोनदों। दुखुथिया नखरजों सावरायलायना जब कार्ड, रेशन कार्ड आरो न'खौ थाबैनो फोसाबनानै राहा लागोन होननानै बिथाङा एमसिएलएआ फोरमायथिदों। बिथांखौ दुखुथिया नखरानो गोजां बोथोराव जोमनो सि होबोनो नुनो मोनदों।